हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायहरबावदों आसा खालामो गासैबो मोजां दं आरो लोगोसे आंबो मोजाङै दं थ' जोङो बर' रावजोंनो फैबावदिनि मोनसे लेटेस्ट गभर्नमेन्ट जब बेनो जाहैबाय इन्डियान आर्मि थ' इन्डियान आर्मियाव जायफोरनोखि एप्लाइ खालामनो गोसो खालामनो हासिगोन बिनि एप्लाइआ जागासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 31 आगस्ट थ' बिनि गेजेरावनो जोङो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन जइन इन्डियान आर्मि .nic.in वेबसाइटआव थ' नैबे जाबाय इन्डियान आर्मिनि वेबसाइट आङो बेखौ होनो हागोन लिंकआव डिसक्रिप्सनाव नोंथांमोना थांनानै डाइरेक्टलि एप्लाइ खालामनो हागोन थ' जोङो गिबियावनो रेजिस्टार खालामग्रोनांगोन बिनि उनावसो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' जोङो बर' रावजोंनो गासैखौबो डिटेल्सखौ सावरायगोन थ' मानो होनोब्ला जोङो बर' रावजोंनो जों गासैखौबो डिटेल्सखौ मोननो हायो थ' आसा खालामदों बेनिखायनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरोबाव लोगोसे नोंथांमोना माबायदि मोनदों चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बेवहाय जोङो मा सावरायगोन जोङो गासैखौ डिटेल्सखौ मोनलांजोबगोन दानिया जों थांदिनि बेवहाय इन्डियान आर्मियाव सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय क्वालिफिकेसना बेसेबां नांगोन थ' बुंदों बेवहाय इन्डियान आर्मियाव क्वालिफिकेसना जानांगोन 10 पास थ' 10 पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि पस्टआ जाहैबाय जिडि जागोन जेनेरेल डिउटि जागोन मिनिमाम 10 पास जानाय लोगो लोगोनो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय खुनु डिप्ल'मा नांलाया 10 पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय मोनसे कन्डिसन दङ बेवहाय पार्सेन्टेजनि खोथा होनदों आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ थ' आसा खालामदों चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्लाबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन थ' बेबायदिनो गोदान लेटेस्ट गभर्नमेन्ट जबनि आपडेट मोनबाय थानो थाखाय दानिया जों थांदिनि खम समनि गेजेरावनो गासैबो डिटेल्सखौ जों नायदिनि सोर बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दानिया जों नायग्रोदिनि गिबियावनो जोङो नायदिनि बेनो जाहैबाय नाम्बार 2 जों फैग्रोबाय बेनि पस्टनि नेमा जाहैबाय केटेगरिया जिडि जागोन जेनेरेल डिउटि होनना बुङो आरो बिनि बैसोखौ नायदो 17 हाफनिफ्राय लानानै बेवहाय 21 इयार्स जाहैनांगोन अब्लानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जोङो बेवहाय नुदों फिजिकेलखौ जोङो मिनिमाम 152 सेन्टिमिटार जानांगोन गोजौआ थ' हाइटआ 152 सेन्टिमिटार जानांगोन ओमफ्राय क्वालिफिकेसना होनदों बेवहाय 10 पास जानाय लोगो लोगो 45% थानाय जानांगोन होननानै बुंदों पार्सेन्टेजनि खोथा होनदों बेवहाय थ' दानिया जिडिआवहाय पार्सेन्टेज लायो मानो होनोब्ला सेकेन्ड डिभिजन एबा 45% जाथारनांगोन मिनिमाम ओमफ्राय 33 नाम्बार मोननाय जानांगोन पार साबजेक्टआव थ' गासैबो साबजेक्टआवनो 33 नाम्बार मोननाय जानांगोन आरो लोगोसे 45% थाथारनांगोन मिनिमाम अब्लासो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेवहाय जोङो रानिंखौ नायदिनि बेसेबां खारनांगोन थ' बेवहाय जोङो नुनो मोन्दों रानिंआ टाइमा बारा होदों थ' बेहाय जाहैबाय 1.6 किल'मिटार होनदों बेवहाय 1.6 किल'मिटार खारनांगोन एबा जोङो 1600 मिटारजों खारनांगोन आरो बे जाबाय ग्रुप 1नि थाखाय टाइमा होनाय दङ 7 मिनिट 30 सेकेन्ड होनाय दङ बेनि गेजेरावनो जोङो खारनो हानांगोन ओमफ्राय सेकेन्डआव दङ ग्रुप 2आव दङ 8 मिनिट थ' 8 मिनिटनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामनांगोन नैबे 1600 मिटार्सखौ थ' जों थांदिनि दायो नेक्स्टआव नैबे बिया जाहैबाय लं जाम्प जों बारनांगोन 10 फिट जोङो बेवहाय मात्र क्वालिफाइड जानांगोन आरो लोगोसे बुंबावदों जोङो बेहाय नुनो मोन्दों हाइ जाम्पआव 3 फिट बारथारनांगोन थ' बेखौ जों बारनांगोन दानिया मानो थाखाय बेवहाय टाइमा बारा होदों सोरनि थाखाय होदों बेनि एप्लाइआ नोंथांमोननि गेजेराव डिटेल्सखौ होगासिनो दङ थ' नैबे जाहैबाय जोबोर मोजां इन्टारेस्टिं खोथा बेनो जाहैबाय दासो गिबिसो एप्लाइ जादों एबा दिनैसो जादों एबा आं दासो मोनफेरदों बेनो जाहैबाय वमेन थ' इन्डियान आर्मियाव वमेन आं एप्लाइ खालामनाय मोनफेराखैमोन थ' बेनो जाहैबाय इन्डियान आर्मिनि फिमेलनि थाखाय फैदों पस्ट बेनो जाहैबाय वमेन मिलिटारि पुलिस थ' नोंथांमोना जायफोरनोखि इन्डियान आर्मियाव एप्लाइ खालामनो गोसो एबा मावनो गोसो दङमोन खालामनो हासिगोन आरो बिनि टटेल भेकेन्सिया दङ 99 दङ आरो बिनि पस्टनि नामा जाबाय जेनेरेल डिउटि एबा जिडि थ' बेवहाय एग्जामिनेसन सेन्टार एबा रिलि सेन्टारखौ नुनो मोन्दों शिलं थ' शिलंआव जोंनिया जागोन आसामना शिलंआव जागोन नर्थ इस्टना थ' बेवहायनो इन्टारभिउखौ हैनांगोन थ' बे जाबाय ओमफ्राय दानिया जों थांदिनि बेवहाय मा नांगोन गासैखौबो डिटेल्सखौ आं होखादिनि गासैबो डिटेल्सखौ नायलांबानो जाबाय जायफोरनोखि इन्डियान आर्मियाव मावनो गोसो दङ जाहाथे बेखौ बुजिलांजोबो थ' आं नोंथांमोननि गेजेराव होलांसै थ' फिटनेसा फिजिकेलि फिट जानांगोन आरो लोगोसे केरेक्टारिस्टिक्स मोजां जानांगोन होनना बुंदों माने आरो बडि मेन्टेल गासैबो माने प्रब्लेम थानो मोननाय नङा होनना बुंदों थ' बेनिखायनो आसा खालामा बेखौ बुजिबाय ओमफ्राय जोङो सियाव नायदिनो प्रेगनेन्सि जानो मोननाय नङा थ' बेयो जाबाय प्रेगनेन्सि जायोब्ला बेवहाय क्वालिफाइड जानाय नङा डिसक्वालिफाइ खालामनो हागोन होनना बुंदों बेखौ टेस्ट खालामबाय थागोन होनना बुंदों डक्टरा थ' बेनिखायनो आसा खालामदों बेखौ बुजिबाय दा जों फैदिनो नेक्स्टआव थ' जों नेक्स्टआव जोङो एप्लाइ खालामनोबा जों बबेयाव थांनांगोन नैबे जाहैबाय जइन इन्डियान आर्मि .nic.in आव थांनानै नोंथांमोना वेबसाइटआवहाय एप्लाइखौ खालामनांगोन रेजिस्टार खालामग्रोनांगोन बिनि उनावसो एप्लाइखौ खालामनो हागोन आं लिंकखौ होना होखाबाय डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन दा जों फैदिनि रिटेन टेस्ट एन्ड कमन टेस्ट बेफोरखौ जोङो उनाव नायदिनि जेब्लानोखि नोंथांमोना क्वालिफाइड जागोन रानिंआव अब्लासो बिनि रिटेन टेस्टआ जागोन थ' जों बेखौ उनावहाय नायदिनि नोंथांमोना ओमफ्राय मोनसे खामानि मावनांगोन जायफोरनोखि क्वालिफाइड जादों रानिंआव अब्ला नोंथांमोना नैबे इन्डियान आर्मिनि वेबसाइटआवनो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन एडमिट कार्ड रिटेननि
थ' बेवहाय जोङो मोनगोन। थ' जों फैदिनि दायो नेक्स्टआव फैनाय लोगो जों माखासे कन्डिसन मोनबावगोन बेफोर जाहैबाय डकुमेन्ट्स। थ' डकुमेन्ट्सखौ जोङो गासैबो अरिजिनेलखौ लांनांगोन। जोङो रिलियाव थाङोबा जोङो एडमिट कार्ड लांफाथारनांगोन। एडमिट कार्ड लाङोब्लासो जोङो बेवहाय रानिं खालामनो मोनगोन। जोङो फट' कपिसखौ जोङो गासै 20 कपिस लांनांगोन कालारिं जानांगोन होनना बुंदों। थ' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 20 फट' कपिस जों लांनांगोन। आरो लोगोसे क्वालिफिकेसन सार्टिफिकेट गासैखौबो लांनानै जेरक्स कपि गांसे खालामजोबनांगोन। ओमफ्राय मोनदों बेवहाय डमिसाइल सार्टिफिकेट लांनांगोन। नैबे डमिसाइलखौ कर्टआव बानायो। थ' नोंथांमोना डमिसाइलखौहाय कर्टआव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनाव खालामबानो जाबाय। थ' बेवहाय नोंथांमोना मोनगोन। आरो लोगोसे कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन होनना बुंदों। आरो लोगोसे रिलिजन सार्टिफिकेट दङब्ला लांनांगोन, जेबो नङा लाङाबाबो। ओमफ्राय केरेक्टार सार्टिफिकेटखौ लांथारनांगोन। बेनो जाहैबाय नोंथांमोना कलेज बा स्कुलनिफ्राय लांबानो जाबाय बेखौ। थ' आसा खालामदों बेखौ बुजिबाय। NCC दङब्ला लांबानो जाबाय। ओमफ्राय नैबे मोनसे मोजां खोथाया जाबाय रिलेसनशिपआव दङब्ला नोंथांमोना लांबानो जाबाय। जायफोरनोखि माने न'आव मावखानाय दङ इण्डियान आर्मियाव। थ' नोंथांमोना बेयाव फिसालानि खोथा फैया। थ' ओरैनो बे जे अपेन रिलियावबो फैयो बेवहाय मात्र बेहाय जादों फिमेलनि थाखाय फैनायलाय बेवहाय माने जायफोरनोखि फिसाजो मावखानाय दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। स्कप दङ बेवहाय इण्डियान आर्मियाव। एक्स इण्डियान आर्मियाव दङ नोंथांमोना एक्स सार्भिसमेननि जुदि दङब्ला आरामसे बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय जों फैदिनि दायो नेक्स्टआव। थ' बेवहाय होनदों नोंथांमोना आनमेरिड जानांगोन। जुदि नोंथांमोना मेरिडब्ला बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। खिन्थु मोनसे कन्डिसन दङ जुदि नोंथांमोना बेवहाय आनमेरिडब्लाबो माखासे कन्डिसन दङ आं बेखौ बुंलांगोन। ओमफ्राय नोंथांमोना आनमेरिड सार्टिफिकेट लांथारनांगोन। नैबे जाबाय बिनि भेलिडिटिया 6 मान्थल' थायो। थ' नोंथांमोना बेखौ गावबुरानिफ्राय खालामनो हायो। आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ कर्टआवबो खालामनो हायो। थ' जों बेखौ बुजिबाय। ओमफ्राय मेरिडआव नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। जायफोरनोखि माने माखासे कन्डिसन दङ बेवहाय नुदों डिभर्स दं नोंथांमोना लिगेलि डिभर्स खालामनायबा सेपारेट जानायबा नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। इलिजिबिलिटि जागोन। थ' दानिया जों थांदिनि नेक्स्टआव। थ' नेक्स्टआव जोङो बुंदों एफिडेभिट खालामना लांनांगोन। मोनसे नैबे नुदोंना नैबे एफिडेभिटखौ नोंथांमोना खालामना लांनांगोन। नन जुडिसियेल माने स्टाम्पआव नोंथांमोना खालामना लांनांगोन। थ' बेखौ बबेयाव खालामगोन होनना बुङोब्ला बेखौ कर्टआव खालामो। आं नोंथांमोननि गेजेराव गांसे फर्म देखायनो नागिरदों फर्मेट। थ' नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामनानै लांनांगोन। थ' बेनो जाहैबाय आं नोंथांमोननि गेजेराव नैबेवहाय लाबोगासिनो दङ। थ' नैबे जाहैबाय फर्मेट फर एफिडेभिट। थ' नोंथांमोना बेखौ खालामना लांनांगोन कर्टआव खालामना लांनानै माने नोंथांमोना बेखौहाय नन जुडिसियेल स्टाम्प खालामना लांनांगोन। बेखौहाय मिथिखायो। थ' नोंथांमोना कर्टआव थांनानै बेखौ खालामबानो जाबाय। थ' आसा खालामदों बुजिबाय जानांगौ। बेखौ लांथारनांगोन। नोंथांमोननि बेवहाय फट' स्टाम्प नांगोन। थ' बेनो जाहैबाय। थ' नोंथांमोना बेखौ खालामना लाबानो जाबाय। नैबे जादों एफिडेभिट। थ' बेखौ जोङो टाइप खालामना लांनांगोन। टाइप खालामनानै जोङो आरोबाव जोङो साइन नांगोन आरोना नोंथांमोननि साइन नांगोन बायदिसिना मेजिस्ट्रेटनि साइन नांगोन। थ' बेवहाय गासैबो खामानिया जाजोबो। थ' बेखौ जोङो रिलि खालि लांनांगोन। जायफोरनाखि रिलियाव थांगोन इन्टारभिउ हैनो थांगोन। थ' बेखौ जों लांफाथारनांगोन। अब्लासो जोङो क्वालिफाइड जागोन। जोङो रानिं खालामनो मोनगोन। थ' आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनबाय। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामहरदो। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय।